啊，各位，哎呀，डिस्टार्ब खालामबाय। मोनजेनबा नै बेनाव फै मिगि जानोबा मादैनाव फैदो ओमफ्राय लांफैदो नै नै दाउदै लांफैदोलाय नै मोनजेनबा मासे साल' साल'। Hello friends, welcome back my YouTube channel थमकन चेनेल सिगाङावनो थाबाय। स' दिनैनि भिडिअआनो जाहैबाय दिनै जों खेला गेलेगोन आरोना, बिराद गोबावजों खनसे आरोना। जों उन्दैयाव गेलेनाय, ओमफ्राय नोगोद गेलेनो लुगैनायखाय फैबाय आरोना। खांख्लाबादायाव मेला जादोंमोन, लोखि फुजा जानांबाय आरोना। स' नायबानो जाबाय नोंथांमोना जों माबायदि गेलेयो। मेलायाव सफैबाय आरोना फाइनालि। खांख्लाबादा मेला गेलेगासिनो नामा? आंना जाबाय माथो बारासो खारफैनो नागिरबाय दानलाय बारा खारफैदों। खारफैसो नागिरबाय माथो बांद्राय। नाव 20 थाखा लाखा। गय नै आया डिस्टार्ब खालामबाय। जाबाय आंना एबाराव मोनसेयानो बारा। आइयै जाथारसैलाय। हय नय ए मोनजेनबा नै बेनाव फै मिगि जानोबा मादैनाव फैदो ओमफ्राय लांफैदो नै 10 थाखा 10 थाखा 10 थाखा 10 थाखा। बे मोनसे बेयो फैबावोमोन दा। येस मोनबाय, सारियाव मोनबाय आं। बे माखौ लानो? दाउदैखौ। नै दाउदै लांफैदोलाय नै मोनलायबाय जोंहा नै। मोनजेनबाय। बे बुंखानाया। गैयालै। फार्स्टआवनो। जादो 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 जादो। गैयानो। नै। आयो जोबथाराबैयालाय साबुनखौ लानो थिनबा मिगिसो लाबोबाय बेबो। जानायखौ जानायल' लाखायो दा। एक दुइ तिन सारि पास खनसेनो। आयौ एक दुइ तिन सारि पास। एक दुइ तिन सारि पास। आरो जाद्रायालै ना। येस। सोलायो दाउदैखौलाय। बाबरे बा। सिब आन्दा लेरा। खंख्लाया। सारि आजाव। आयो, एक दाबर खम जाबाय। मोनबाय, मोनबाय। कैसा लगा खेल के? मिल गया, एक मिल गया। हांसो मोनलायबाय लोगोफोर, मासे मिल गया। मोनजेनबाय मासे। सालु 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 सालु। एफा गोबाव। औ। आयु, नाम्बारा जा बुरजा। थावबो मोनबाय मालाय नै 10 थाखानि। आरो नाय, आं होबावगोन बाहाय गासिबो जोब। ए लाइन दे। औ। गासिबो जोब होजोबखायो। लाइन निफ्राय। औ। 1, 2, 3, 4, 5, 6, 7 थाखा। जादो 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 जादो। बड़े मुश्किल से मिले रे। 5, 6। प्लीज हो जाओ, हो जाओ, हो जाओ। बेनो सारि पासआव फैबाय। 9, 10। मोनबाय। 12। 50नि खासि नांबाय, 50नि, 50, 50। सारा मिल गया यार खाने का। फाइनालि मोनबाय लोगोफोर, नै जा बुरजा मालायना जाख'नाय। ओमफ्राय नै जोंना फेभरेट मेगि मोनबाय आरोना। ओमफ्राय दाउला खासि, हांसो, नै दाउदैबाव। दिनै जा गोबावजों, ओमफ्राय नै थावबाव, दिनै जा गोबावजों खनसे बिदि गेलेदों आरोना। आं खनसे गेलेनायदों, ओमफ्राय ಸಿಗ್ತಾರೆ ನಮ್ಮೂರು ಇಲ್ಲಿ ನೋಡಿದ್ದಾ? ಆಟ ಆಡಿದ್ರೆ ಈ ಥರ ಸಿಗ್ತಾರೆ ನಮ್ಮ। ಆ ಥರ ಹಾರ ಹಾಕಿದ್ದಂದ್ರೆ ಸಿಗ್ತಾರೆ ಅಣ್ಣ। लाकि चार्म इरಬೇಕು अल्वा। नै थांफिनबाय न'आव लोगोफोर, माल माथा लानानै ने। लास्टावल' मोनो दे आङो। खांख्ला बादा नै लादों बेहा दाउआ, जाखुमिनसै। आनैया फुजा होगासिनो दा, दिन्थिनोसै आरोना रिएक्सना माबायदि जायो आनैना। ओमफ्राय दायो फुजासो होगासिनो आनैया। फैनालाय। हांसो ओमफ्राय। दाउ खासि मासे, हांसो मासे। गेलेजोब्बाय जोंहा। ओइ ना, दाउदैया थबथा, मिगि, थाव। मोनबाय। औ, क'क्राझाराव थाङाखैलै। दाउदैयानो थामखा। गैला, लस जाजोब्बाय बे मानसिफ्रा। नै दहायनि मेगि संनानै जाबाय आरोना। नै टेस्टिखा, नै संग्राया जोंना जा गोथाव जादों आरोना।